जफेनानैसो दं खोमा बिसिनायाव गोग्लैसोनानै दं खोमा नंखायनो थगायसुलानि सोदोबखौ बुंदों ओरैनो आं फां गोदाव सोराव जौ लोंनानै मानानै बखिबाय थानाया बेफोर जोंनि रायजोनि खाथियाव जेबो नङा गावबागाव दोलोआ गावबागाव दोलोखौ देरहासार खालामनायनि थाखाय जेनोखि प्लेन पलिसि बेखौ मोनफ्रोमबो दोलोआनो खालामखागोन किन्तु गुबुन दोलोखौ आं बुंनो हाया जोंनि इउपिपिएल दोलोआ किन्तु बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो बियाबावनो बे गुबुन दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैनायखौ नुबाय थानो मोन्दों बिथांमोना आरो बिसेसकरि जोंनि 16 नं निसिमायाव दाखालि थांनाय माखासे आवगायाव निसिमायाव मोनसे सुबुं गौमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि दंमोन बेयावबो 1762 जन बिपिएफनि बिसेसकरि बिपिएफनि सापर्टारफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों दा बिनि अनगायैबो जोंहा फैगौ जेनोखि लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै जोंनि इउपिपिएल दोलोआ गोबाङै हाबा मावगासिनो दङ बुंनो थाङोबा गाबोननिफ्राय जोंहा चिरां डिस्ट्रिक्टखौ माबोरै गोख्रों खालामनांगौ बिनि सायाव माखासे सावरायनायनि हाबाफारि दङ बेवहाय जोङो मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिफोरखौ लेंहरजोबनाय जादों पेरेन्टसनिखौबो इयुथनिखौबो अमेननिखौबो आरो जोंनि जिल्लायाव जेसेबां माने सेलफोर दङ सेल कमिटिफोर जेरै अमेन विं दं जेन'बा इयुथ सेल दं बेजों लोगोसे एससि सेल अबिसि सेल माइनरिटि सेल फार्मार सेल जेसेबां सेल्सफोर दं बिथांमोनखौबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लेंहरजोबदों आरो बिथांमोनखौ लानानै गाबोन जोंहा जोंनि चिरांखौ माबायदि रोखोमै जों गोख्रों खालामनानै फैगौ बिसायख'थियाव जों देरहासार जानो हायो बुंनो थाङोबा गुबुन जिल्लानिफ्राय जों चिरांनिफ्राय बांसिन भटखौ जाहाथे जों होहोनो हायो बिनि प्लेन पलिसिया जोंहा लागातार सोलिबाय थागोन आरो गाबोननिफ्रायनो बे आराम्भ जागोन मैया एक्स एनडिबि सासे बिथाङा बुंदों जे इउपिपिएलनि गासैबो दैदेनगिरिफ्रानो थगायसुलाजोब होननानै बुंदों बिथाङा बिनि सायाव मा बुंगोन सार बेथ' आन्दाजैसो बुंदों खोमा बियो गावनो थगायसुला जानो हागौ बियो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा जेरैबायदि हाबाफारि मावदों बिथाङा बेखौ मोनथियाखै हयथ' बियो जौ फेनानैसो दं खोमा बिसिनायाव गोग्लैसोनानै दं खोमा नंखायनो थगायसुलानि सोदोबखौ बुंदों थगायनाय मा थगायदों माखौ थगायदों बिनि फोरमान होयोबासो जों बेखौ बुंनो हागोन जे गमामायै सोरबा सासेया थगायदों होननानै किन्तु थगायनायनिथ' बाथ्रा गैया गमामायै जोंना इउपिपिएल दोलोनि दैदेननाय सरकारा जेरैबायदि खोथा होदों बेबायदिनो मावफुंलांगासिनो दङ आरो मावफुंलांबाय थागोन आरो बे सासे सानै ओरैनो आं फां गोदाव सोराव जौ लोंनानै मानानै बखिबाय थानाया बेफोर जोंनि रायजोनि खाथियाव जेबो नङा बहायथ' गुबैयै बुंनो थाङोबा दमासि मागो दमासिनि मुङै फाथाबारि प्राइमारि आरो बिसिडिसि बे मोननै प्राइमारि कमिटि आरो बिसिडिसि बिथांमोनहा दहायनो बुंदों जे बोसोरनै बोसोरथाम जाबाय बेबायदि जयै प्राइमारिनि मावथि आरो बिसिडिसिनि सोद्रोमा आरो प्राइमारिनि सिङाव थानाय गावबुराफोरखौ बा सेल्फ हेल्पनि दैदेनगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ बा जोंनि वार्कार इउपिपिएलनि वार्कारफोरखौ लानानै बोथिसे मोखां नायलायलाय ओंखाम जानायजों लोगोसे एसे जोंनि दोलोनि सायाव एसे सावरायनायनि हाबाफारि लानानै बे दिनैनि हाबाफारिखौ लिंनाय जादों क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।